Hello friends, welcome to back my YouTube channel Udalguri boy. Udalguri boy YouTube channel ang tamko borainai jabai. Angna channel dasimbo monetize jayakai mane 1000 subscriber jayakai आरो dasim 835 subscriber जाबाय ओमफ्राय watch time आबो complete जायाखै आंना 3560 watch time आ जाबाय आरो ओंखायनो नोंथांमोना अन्नानै थाबैनो 1K साबस्क्राइबार खालामनानै होदो। गोदान साबस्क्राइबारफोरखौ नायनि सोर साबस्क्राइब खालामदों आंनि चेनेलखौ नोंथांमोनाबो नुनो मोनगोन। दिन्थिलांगासिनो र' collection music upload 4 December 2021 subscribe खालामना होनसै BB vlog 5 December subscribe खालामबाय नोंथांनिखौबो बर' केमेरा 10 December 2021 आव subscribe खालामबाय फ्रेन्ड्स नोंनिखौबो सोरबालाय सन्जु बर' 5 December subscribe खालामबाय नोंनिखौबो MB Vlogs subscribe खालामबाय आंसो नावले simple boy एन्थ' बर' subscribe खालामबाय नोंथांनि चेनेलखौबो आंसो नाल subscribe खालामबाय बिलाल बसुमतारी नोंथांनि चेनेलखौ subscribe खालामबाय आरो अनिल बसुमतारी नोंथांनिखौ subscribe खालामनानै होबाय आरो सोर दंबायो अंकिता बसुमतारी नोंथांनिखौ subscribe खालामनाय जाबाय आरो दंबायो नामा सोरबा निउ subscriber नायनि र' नेटआ स्ल'थार आंना दंबायो आरो हिजन सोरगियारि subscribe खालामबाय नोंथांनिखौबो एम फिउचार बड' बिल्डार subscribe खालामबाय नोंथांनिखौबो SB subscribe खालामबाय मनिसा मोसाहारि subscribe खालामबाय नोंथांनिखौबो TBM बसुमतारी TBM अरुण मोसाहारि subscribe खालामबाय नोंखौ RK ब्रह्मा subscribe खालामबाय नोंथांनिखौबो आरो सोर दंबायो नायनि गैला खोमा subscribe खालामनानै होदो आरो नैबे मोनसे गोदान भिडिअ भैरबकुन्द राइड विथ साइकेल एपिसोड 2 एपिसोड 1 नोंथांमोना नायाखैबा थांनानै नायदो थेंक इउ फर वाचिं बाय बाय बेनि थाखाय एसेनोसै